खुलुमनाय होदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव जों दिनै मोनसे सावरायथुन हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव सावरायगोन जे बर' हारिनि थामोनथा। जोङो बे सावरायथुन हाबाफारियाव हांख्रायना लाबोदों बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथांनि खुलुमनाय होदों, सिबिनाय होदों। खुलुमबाय। बेनिफ्राय आरो गुबुन सासे दैदेनगिरि बिथाङा जाहैबाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरिचर ब्रह्म, बिथांनोबो सिबिनाय होदों। जोङो सावरायगोन बे समाव जे गाबोन बिसायख'थिनि हाबाफारि आरो बे बिसायख'थिनि असिला लानानै बड'लेण्डआव दाङाबाजि जानाया दिनैनिल' बाथ्रा नङा। 2005 मायथाइनिफ्रायनो बे दाङाबाजिफ्रा जाबोदोंमोन जेब्लानाखि बिटिसिनि बिसायख'थिया जाजेनदोंमोन। आरो देग्लायबो नुनो मोन्दों जे मोननैसो इन्सिडेन्ट अलरेडि जानानै थांबाय। बे बिथिङावहाय माबोरै जोङो एरायनानैहाय गाबोननि भट लाजावनाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां थांहोनो हायो बड'लेण्डनि नौनारिफोरा बिदिजों सावरायनो। गिबियावनो बनजित मन्जिल बसुमतारी आफादगिरि बनसु बिथांखौ गावनि बानबुंथि होनो आं खावलायो। गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन चेनेल नायगिरि नोंथांनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दा जोंहा गाबोन भारतनि पार्लियामेन्टारि इलेक्सन लकसभा जायखौ होनो जोङो डेम'क्रेसिनि बिगेस्ट फेस्टिभेल, दा थार्ड फेज जानो थांगासिनो। दा बे थार्ड फेज लकसभा बिसायख'थिखौ आङो बनसुनि बर' माहारि फरायसा आफादनि आफादगिरि जानानै एबा बनसुनि जानानै आं बयनिसिमबो गोजोन सान्थि भाबै बे फैबाय थानाय इलेक्सनखौ जाफुंसार होगोन होननानै आं बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरनाय थाबाय। दानिया आटसुनि आफादगिरि। खुलुमबाय। गिबियावनो अल आसाम ट्राइबेल फरायसा आफादनिफ्राय राजानिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दा बयबो मिथिगौ गाबोन जोंनि आसामाव थार्ड फेज एमपि इलेक्सननि। दा बाथ्राया जाहैबाय जों दा नुगासिनो बयबो भट होनो साखाफारा, नाथायबा जों नुगासिनो जेब्ला इलेक्सन केम्पेइन जादों मोनफ्रोमबो जायगायाव एखमबा बुलाय सुलाय नुदों। सोरनिबा न'आव अन्थाइ खुबैनाय, एखमबा डिबेट जानायाव सियार बुख्रुबलायनाय। दाख्लै निउस 18 नि बे रनसिङा प्रग्रामावबो जोंनि आसामनि आदिबासि स्टुडेन्ट इउनियननि एडभाइजार स्टिफेन लाक्राखौ सियारजों बुनाय जादों। बिथाङा, आंबो दंमोन, बिथाङा आंनि खाथियावनो जिरायदोंमोन। थिग बेबायदिनो नै दाख्लैसो मैयासो जोंहा सासे बिपिएफनि दैदेनगिरि, बिथाङाबो इउथनि मा नाम मोनलाय प्रहलाद ब्रह्म, बिथांनि न'आव अन्थाइ खुबैदों। बेफोरबायदि जाथाया जोंनि माखासे जोंनि राजाफोरनि मेगनाव एसे गिनाय सोमखिनाय फैदों। आसा खालामो बेफोरबायदि जाथाया इयुनाव जाया। बेबायदि जाथाय जायोब्ला जोंनि इयुननि जा सेंग्राफोर, जोंनि गामिनि गोरा एसे उसुबिदा जायो। आसा खालामो बे पलिटिक्स पार्टिनि मानसिफ्रा बेफोरबायदि गाज्रि आखु देखायलायनो नाङा, नङाबा गावसोरनो माइनास जागोन। बेनिखायनो आं लुगैयो जोंनि रायजो राजाफ्रा गावनि बिबेक भटखौ लानानै गाबोन भट होगोन। रायजो राजानि आखायावनो गासिबो थायो मोजां गभर्नमेन्टआ फैनाया। इयुनाव जोंनि रायजो राजाखौ, जोंनि गभर्नमेन्टखौ मोजां दैदेननो थाखाय आसा खालामगोन बयबो बिबेकै भट होगोन। बनसुनि आफादगिरि। बर' माहारि फरायसा आफादा जों बर' हारिनि जौगानाय थामोन्थानि थाखाय जों मावनो ओंखारदों आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसारनो होनो जों ओंखारदों। गतिके जोंनि सोमावसारनाय एबा जोङो रायजो राजाखौ लानानै जोंनि थांखिसिम सहैनो थाखाय जि जों मोनसे सिमां सुजुदों, गतिके जोङो जोंनि गेजेराव जों सान्थिखौ लुबैयो। आरो दिनै इलेक्सना फैगोन थांगोन, इलेक्सना मास मोनसे मोननैनि गेजेरावनो जोबनानै थांगोन। खिन्थु दिनै इलेक्सना जोंनि हारिखौ जेब्लायबो दिनै मोनसे माबायाव स्टप खालायनो हाया एबा मा होनो फुल स्टप एबा कमा दोननो हाया। गतिके जोङो मुभ जानांगोन, जों आवगायलांनांगोन। गतिके जोङो दिनै नैबे इलेक्सनखौहाय जि इलेक्सना फैगोन थांगोन, बे इलेक्सनखौ जों सान्थि भाबै जोङो खौसेथियै जिहेथु जों सिन्था खालामनानै जाय समाव दिनै बर' हारिया दिनै जोबस्रांनायनि मोनसे समयसा फैदों,
जाय समाव दिनै गोमावसार सोमावसारनानै जितु मोनसे फिसा सिक्स शेड्युल मोनदों बेबो जोबनो थांगासिनो जाय समावहाय दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा साख्रि एबा माखासे थांनानै थानायनिफ्राय दिनै जों बन्सित जानांदों जाय समावहाय दिनै बर' हारिया हारि बादैयै थांनानै थानो दिनै जोङो एकदम माने बिराद खस्थ'यै जों दिनै फैनांदों गतिके बैफोर जिनिसखौ जों सिन्था खालामनानै दिनै जोङो जाय केन्डिडेटआ बेफोरखौ फोजोबनो हागोन जाय दुखु खस्थ' खैफोदनिफ्राय जाथि हिसाबै जोंनि माने बर' हिसाबै जों बिखा फोरदाना थांनानै थागोन गतिके बेखौ सिन्था खालामनानै जोङो दिनै बै केन्डिडेटखौ जों देरहाहोनांगोन नङाब्ला दिनै मोनसे सम फैबाय दि जोङो जोंनि सिन्था धारणाखौ जोङो दिनै मोजाङै सिन्था खालामाब्ला बांद्राय लेट जायोबा टु लेट जायोब्ला खिन्थु जों गाबबाबो एबा जोङो दुखु खस्थ' फोरमायबाबो इयुनफ्रावहाय जोङो बेखौ मोनफिननाय नङा बेनो राइट टाइम राइट डिसिसन बे भारतआव ट्राइबेल हिसाबै बर'फ्रा जों गोबाव सम सोमावसारनानै जों दासिमबो जों थांनानै दङ आरो ट्राइबेल हिसाबै दिनै गुबुन हारि एबा गिदिर गिदिर हारिफ्रा दिनै जोंनि ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन ट्राइबेलफोरनि दिनै थांनानै थानाय ट्राइबेलफोरनि सिनायथिखौ फोजोबस्रांनो नागिरदों गतिके बैफोरखौ गुवारै सिन्था खालामनानै जों बबे केन्डिडेटखौ जों सापर्ट खालामनानै जों ट्राइबेल हिसाबै बिखा फोरदांनानै बे बुहुम बिखायाव जों थांनानै थानो हागोन बे राइट केन्डिडेटखौ जों दिनै सापर्ट होनांगोन आरो बेनि गेजेराव जोङो दिनै गावजों गाव बे राजनितिखौ लानानै गावजों गाव बिदा फंबाय मोनसे न'खरावनो नायलायनो हायो मोनसे गामिनि दखानावनो जोङो मोखांजों मोखां नायलायनो हायो जाहाथे बेफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानो हायो आरो जोङो जयैनो जोंनि भारतनि देरसिन जे डेम'क्रेसिनि फेस्टिभेल बेखौ जों गाजा गोमजायै खुंनानै जाथिनि सार्थआव जाथिखौ जोङो खौसेयै जों फोथांनानै लाखिनो हायो बेनि सायाव सिन्था खालामनानै जों गावनि व्यक्ति राइट केन्डिडेटखौ जों भट होनो हायो अजद दङ जे बनसुआ मोनसे बिसेस पलिटिकेल पार्टिजों मोनसे सम्पर्क दं होननानै अजद लाबाय थादोंमोन नाथाय नुनो मोनदों बे बिसायख'थियाव नोंथांमोना जेबो रल लायाखै सिरि दङ जाहोना दा दिनै जोंहा दानि गोदान निउ जेनेरेसननि जोङो दिनै लाइमोन हिसाबै जोंहा मोनसे मिशन आरो मोनसे भिजन दङ जाय मिशना जाहैबाय जोङो बर'फोरनि आद्रा थानाय सिमां आलादारि सोरजिनायखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों साफ्रोमबो जोंनो बर' हारिनि सुबुंखौ जोंनो नांगौ गतिके इलेक्शना थांगोन फैगोन दा इलेक्शना दिनै पलिटिकेल पार्टिस दङ जाय बिथांमोना मेजर रल लानानै बिथांमोना गावसिनि सैथोथाखौ गावसिनि मिशनखौ बिथांमोना रायजोनो होनानै देरहासार जानो हागोन आरो नेचारेलि जाय बिथांमोना जाथिखौ एबा हारिनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय मावगोन निश्चय रायजो राजा बिथांमोना सापर्ट खालामगोन खिन्थु बनसुआ दिनै बे जोंहा मोनसे थांखि दं जाय थांखिया दिनै बर'फोरनि गेजेराव जे सिमां सुजुदोंमोन बे मोगथां महर मोनाखै गतिके बेखौ जाफुंसार होनायाव जोंनो साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ जोंनो नांगौ गतिके जोङो दिनै मोनसे मिशन दं हिसाबै मोनसे टारगेट दं हिसाबै जोङो इलेक्शनखौ जोंबो साधारन सासे भारतनि सिटिजेन नोगोरारि हिसाबै जों होगोन जायखौ जोङो चुइस खालामो आरो बेयावहाय जोंहा जोंनि थांखि बादियै बे इलेक्शन जोबखांनायनि उनाव जा गोबां खामानि मावनांगौ दङ मानो होनब्ला दिनै जोङो नन पलिटिकेल मोनसे अर्गानाइजेसन मोनसे स्टुडेन्टस इउनियन हिसाबै जि जों मोनसे थांखि लानानै आवगायनो नागिरदों जोङो जोंनि प्रिन्सिपल्स आइडिय'लजियाव जोङो स्टिक खालामनानै दं आरो पार्सनेलि आं जि मिशनखौ एबा जि मोनसे पलिसिखौ जि थांखि लाबाय निश्चय बेयाव जोङो नांथाबनानै जों मावलांनांगोन मानो होनोब्ला जों दिनै पार्सनेल इन्ट्रेस्टनि थाखाय जों खामानि मावनो थाङाखै जोङो बनसु हिसाबै जोङो समाजनि एबा बर' हारिनि ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय जों खामानि मावनो थांगासिनो गतिके जोङो जोंनि मिशन आरो भिजनाव जोङो स्टिक खालामनानै निश्चय जों खामानि मावलांगोन अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन नोंथांमोनहा नोंथांमोननि जेनाखि इसुसफोर बहाय लाबाय थादों जे गभर्नमेन्टनि बेरेखा नोंथांमोनहा
खालामबोबाय थादों आर्गुमेन्ट होबोबाय थादों जे ट्राइबेल माहारिया माने रैखाथि गैया आरो ट्राइबेलफोरनि मोनथायखौहाय सरकारा होआखै बेबायदिसिना अजद लाबोनानै नोंथांमोना माने एजुकेसनेल प्रग्रामफोर एबा सोमावसारनाय हाबाफारि लाबाय थादोंमोन नाथाय नुनो मोनदों नोंथांमोनहा टक श'फ्राव बाहागो लादों नाथाय पलिटिकेल जोंनि सार्भाइभेलनि बाथ्रा बेवहाय फैयो आरो पलिटिकेल सार्भाइभेल नङाब्ला मोनसे हारिखौ फोथांना लाखिनाया जाया बे सत्त्वेआव नोंथांमोनहा मानोहाय बे पलिटिकेल एजेन्डायाव बाहागो लाफायाखै दा बुस्थुआ ओरैबायदि जों जाबाय फरायसा आफादा जाबाय नन पलिटिकेल पार्टि थ' नन पलिटिकेल पार्टि होनबा जों सम सम बुंनांगौ जायो आरो जि गभर्नमेन्ट थादों बिखौसो बुंखानांगोन उफायथ' गैया जों सोरनाव बिनो गभर्नमेन्टआ मा मावदों मावाखै जों होनखानांगौ बे जोंनि दायथ' जुदि जेबोखौनो होनाब्लाथ' अर्गानाइजेसनखौ मानो नांगौ अर्गानाइजेसन दोरखारानो गैया दिनै कड अफ कन्डाक्ट जाबाय दा दिनैनि माखासे खोथा जेनेबा रायजो राजाफ्रा मारै भट होनांगौ मानि थाखाय भट होनांगौ बे खोथाखौथ' होनायनि मोन्थाय दङ दिनैनि दिनाव थाखा फैसा राननाय नुदों दा सोरबा राननाय नुयोला जोंनि पुलिस प्रसासननो खिन्थानांगौ आरो पुलिस प्रसासनावबो 2टा 3टा हराव थांनानै मानसि हमनाया बे थिग नङा बे हिउमेन राइट्स भायलेसन एट्रसिटि एक्टआव गोलैयो दा पुलिस प्रसासनाव बेबायदि खामानि दामावथों जाहाथे जोंनि रायजो राजाया रागा जोङो उथिज' जायो आं खावलायो पुलिस प्रसासनखौबो आरो जोंनि रायजो राजाफ्राबो मोजाङै बिबेकै सानै हयै जोंनि इयुनाव मारै मोजाङै सोलिनो हायो जोंनि गभर्नमेन्टआ बेखौ नायनानै भट होगोन बर' जाथियाव अलरेडि मोननै फरायसा गौथुम दङ बनसु आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसु अल आसाम ट्राइबेल्स इउनियननि गोनांथिया बहा गासिबो हारियानो फरायसा आफाद दं बर'नाव जेनेबा मोननै दङ राभानावबो दं गार'नावबो दं मिसिंनावबो दं दा बिसोरो गावबागाव डिमान्डजों थांगासिनो दा बिनि गेजेराव जोंनि ट्राइबेलनि बिदा फंबाया गोजान जालांगासिनो दं एखमबा नों मिसिंसो राभासो होननाय बे फैगासिनो दं जोंनि अनलायना खम जालांगासिनो दं जेराव जों बाहाय मानि थाखाय अबर होनो जोंनि गुबुन जाथि दं राभाफ्राबो दंफायो मोनसे समाव केन्डिडेटबो दादों बबेबा एमसिएलएबो दङ अबरनिफ्राय थांनाय बाराव दा बे बुस्थुखौ जोंनि ट्राइबेल बिदा फंबायखौ जों लाबोफिननाया अननाय लाबोफिननाया जोंनि मोनसे बिबान अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आरो जाहैबाय जोङो जेसेबां ट्राइबेलनि दा एबसुआबो मोनसे समाव आन्दलन बिदोंमोन दा बनसुआबो रायजो बिदों जों बाहाय सापर्ट दं ट्राइबेला जेखि प्रब्लेम जों सापर्ट दं राभा हासं सिउ सिडुल बिदों मिसिं अट'मा सिडुल बिदों जों बाहाय सापर्ट दङ 100% सापर्ट जों गासिबो हा हुनि लानानै फरायनानै लानानै जों ट्राइबेलनि जेसेबां इसु दं जोङो बेखौ मावलांबाय थागोन आरो गुबुन जोंनि ट्राइबेल आफाद राभायानो बर'आनो मिसिं जों बाव हेल्प होबाय थागोन जनरलाल बसुमतारी बिथाङा नाजागासिनो दङ ट्राइबेलफोरनि मोनथायनि थाखाय आरो थांनाय 10 बोसोराव खेबनै एमपि जानानै थांदोंमोन नब कुमार सरनिया बिथाङा बर'आ नङा बा एसटि नङा दा बिथांखौ गुवाहाटि हाइकर्टआ जनरलाल बसुमतारीनि एपिलनि बिथा खालामनानै आसाम गभर्नमेन्टनि रेकमेन्डेसनजों दा एसटि नङा होननानै बिथांनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामदों जायनि थाखाय बिथां दालायनो हायाखिसै बे बेलायावथ' नोंथांमोननि आफादा जेबो रल लाफायाखै बिथाङा मोजां खामानि मावदों जोङो बिथांनो धन्यबाद जासिदों न'आव थानानैबो जोङो बिसोरनो आर'नाइ गानहोदों जों मानियो बिथांमोना सिनियर पार्सन दा बिसोरनिफ्राय जों माखासे एडभाइस लानांगोन माने बिसोरखौ गारनानैबो जों थानो हाया दा बिसोरनो सिनियर मस्ट बेबायदि खामानि मावनायखौ जोङो जेब्लाबो वेलकाम खालामो देग्लाय गाबोन खुंजानो गोनां एमपि बिसायख'थि 1 नं क'क्राझार बेवहाय बर' नङै एबा एसटि नङै गोबांसा केन्डिडेट बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बिदि अजदआ फैदों जनरलाल बसुमतारी बिथाङा आरो अजद लाबोबावदों बे बेलायाव नोंथांमोननि बानबुंथिया बेफोरथ' एसे जोंनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय एसे गिख्रंथाव आरो बयबो सिरियास जानाया मोजां नोंथांमोनहा जेबो रल लायाखिसै रल लायाखिसै माने जों दा लिगेल माबायाव जों सोलिगासिनो मारै खालामजायो मा खालामजाया जों सिस्टेम डाइरेक्टथ' नों खुगाजोंथ' बुंनानै जाया माखासे सिस्टेम थायो सब बुस्थुखौ जों मिडियायाव बुंनांगौ जाया माखासे बुङोब्ला बैसोरनि थाखाय मोजां जायो जों माखासे बुस्थुखौ लानानै सोर मावनांगौ जायो बनजिर बसुमतारी नोंथांमोना माखासे माने हाबाफारि जोंनि बानजायदों बेखौ दोनथ'दों आरो इलेक्सननि उनावनो हाबाफारि बानजायगोन बे हाबाफारिया मा जानो हागौ दा बर' माहारियारि फरायसा आफादा जे जोंनि थांखि बादियै जिहेतु जोंनि सोमावसारनायखौ जोङो नैबे इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जोबोब्ला जोङो रिशेड्युल बानायफिनगोन गतिके जों कड अफ कन्डाक्टनि थाखाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जोङो दा माने जोंनि नैबे इलेक्सनखौ बायहोग्रोदों दा कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनाव जेब्ला गोदान गभर्नमेन्ट फैयो
जों गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो निस्सय जोंनि प्रसेसखौ जोङो आवगायगोन हयथ' जोंनि फिजिकेल मुभमेन्टबो जानो हागौ एबा इन्टेलेक्सुयेल लाइनजोंबो जानो हागौ एबा लिगेल साइडजोंबो जानो हागौ माने जोङो जोंनि जे मोनसे मिशन जाय मिशनखौ जोङो अलरेडि ग्राउन्ड प्रिपेरेसन माने बेखौ प्रिपेरेसनखौ खालामगासिनो आरो बेजों लोगोसे जोंहा जितु दिल्लीयाव निस्सय गभर्नमेन्टआ गोदान फैयोब्ला गोदान गभर्नमेन्ट फर्म जायोबा लोगो लोगो जों दिल्लीयाव थांगोन बे जोंनि मोनसे फाइनाल डिसिसन आरो बाद बाखि अफिसियेल प्रसेसखौ जोङो माने डिप्ल'मेटिक लाइनखौ जोङो बोरै हायो निस्सय जों मावलांगोन आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां सिनियर दैदेनगिरि बर'फोरनि बारग' एबसु आन्दलनकारि बारग' माने मुभमेन्ट खालामग्रा बिथांमोन अलरेडि जोङो टाचआव दंबाय थायो प्रिपेरेसन बे जाबाय थागासिनो गतिके कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनावनो जोंनि जे मोनसे थांखि बनसोनि निस्सय बे स्टार्ट जाफिनगोन जोबथारनाय कुइसन आबसुनि फारसे जे 2020 मायथाइनि 24 जानुवारि खालि बिटिआर एकर्ड जानानै थांबाय बिटिआर एकर्डनि जागायजेननायावनो लिरनाय दङ जे बे सुक्तियानो बर'फोरनि जोबथारनाय सुक्ति बे हिसाबैहाय बर'फोरनाव आरो आन्दलन थानांलिया दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ एनडिएफबि बे सुक्तियाव मुंसाइ होदों सिगनेचार होदों आरो बिदिनो एकर्ड जानानै थांदों दा बर'फोरा आन्दलन जानाङा बिदिथ' नङा आन्दलनाथ' जोबानो थाङा मानसिनि गाबनाय उखैनाय हारियाव खैफोदा मालाबाबो जोबा दा बिदि होननानै खैफोद गैया माबा बिनो लास्ट बिदिथ' नङा बिदि फैबाय थागोन सुक्तियाव दं ना बे सुक्तिया खालामबा जों खोथा गैया आन्दलन खालामनो मोना बे नङा जों खालामगोन जोंना बनसुन दंसो अलरेडि बड'लेण्ड खालामगोन दा बैसिना जाय बिदों बिसिनि माबाया जोब्बाय जाय सुक्ति खालामदों बिसोरना जोब्बाय नंगौ नङा दाथ' गोदान जेनेबा बनसु जाबाय बिसोर बड'लेण्ड जिदों दा जोंबो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनिफ्राय जों सापर्ट दं दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय थादों नोंथांमोननि सोमावसारनायफोरखौहाय जे जोंहा दा सोमावसारनायनि थासारि गैलिया जोंनो दा सुस्थ' समाज नांगौ आरो जोंनि थासारिखौ मोजां लाखिनांगौ बेखायनो सोमावसारनाया बन्द'आ मा बुङो जोङो जाथि हिसाबै नंगौ गोबां जेंना जेंसिया जोबनानै थाङा जानो हागौ बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय गोबां आफादानो जोनोम जादों नाथाय बे आफादफ्रा सोरबाया समजों लोगोसे सोरबाया मेंबाय सोरबाया जिरायबाय सोरबाया जेनबाय सोरबाया सारेन्डार जाबाय नाथाय बर' हारि हिसाबै दिनै बै थांखिया दासिमबो जोबनानै थाङाखै गतिके सोरबा आफादा बेनो दिल्लीयाव थांनानै फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ होनोब्लाबो बेनो जोबथा होनोब्लाबो दिनै बर' हारिया बेखौ दिनै माने बेखौ बुङाखै आरो बर' हारिया सोरबा आफादनो जाथिखौ बन्द होआखै गतिके बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय जायखौ जोंनि हारि हिसाबैनो जोंनि जाथिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो सुबुंफ्रानो दिनै सिमां सुजुदों गतिके बेखौ जाफुंसार होनायाव सोरबाया मेंदोंब्लाबो सोरबाया जिरायदोंब्लाबो सोरबाया सारेन्डार जादोंब्लाबो जाथि हिसाबै दानि गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा मालाबाबो सारेन्डार जायाखै जेब्लानासिम आलादा रायजो सोरजिनाया मोगथां महर मोना अब्लासिम सोमावसारनाया जाबाय थागोन आरो बे थांबाय थागोन जाथि हिसाबैनो जों सानसे सम जायोब्ला जोंबो जिरायनो हागौ जोंनि समाव जायाब्लाबो खिन्थु जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोननि दैदेननायाव जोंनि गथ' गथायनि दैदेननायाव नैबे बर'फोरनि सोमावसारनाय बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाया निस्सय मोगथां महर मोनगोन गतिके दिनै सोरबा आफाद सोरबा संगठन सोरबा बेक्तिया दिनै बर'नि सोमावसारनाया बेनो फाइनाल आरो जोबथा होननायनि रावहाबो अधिकार गैया आरो बे अधिकारखौ रायजो राजाया रावबो आफादनो बन्द होआखै एबा दिथा होआखै गतिके दा बनसुनि बुंनाया बेनो बे फैबाय थानाय समावहाय जि मोनसे निउ जेनेरेसन जाय बिथांमोनहा 2003नि उनावहाय बिटिसि मोनखांनायनि उनावहाय जाय बिथांमोनहा मोजां सान्थि भाबै फरायनो परिबेस मोनबाय इउनिभारसिटि बादे कलेजेसफ्रावहाय दिनै फरायनानै लेखा रोंबाय दिनै LLB ल' कलेजफ्रावहाय LLB ल' जोब्बाय जाय बिथांमोनहा BEd कलेज बादियावहाय BEd जोब्बाय जाय बिथांमोनहा CIT बादियावहाय दिनै इन्जिनियारिं पास जाबाय जाय बिथांमोनहा दिनै इउनिभारसिटि बादियावहाय मास्टार डिग्रि जोब्बाय दा बै
गथ'फोर जाय बिथांमोना दिनै मोजां फरायनानै बर'नि जारिमिन भारतनि संबिधान पलिटिक्स बेखौ बुजिनो हाबाय बिथांमोना दिनै बुजिनानैसो दिनै जोंनि राइट्सखौ जोंनि बर'फोरनि जोंनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो थाखायसो बिथांमोना दिनै गावनि गोसो मोदोम जिउ होननानै बावसोमदों एबा गावसिनि बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो दसे सम बै आद्रा थानाय बर'फोरनि सिमांखौ मोगथां महर होनो होनासो बिथांमोना दिनै साखाफारा जानानै फैदों। जोबनाय फारसे फैबाय बनसुनि बिथिंनिफ्राय बुंनाय जादों जे बिथांमोना आथिखालाव बिसायख'थिनि थाखाय गावसोरनि हाबाफारिखौ दोनथ'दों आरो बिसायख'थिनि उनावहाय गोदान गभर्नमेन्ट फर्म जायोब्ला बिथांमोना गोदान गभर्नमेन्टखौ बरायनायनि बेबस्था लागोन आरो गावसोरनि बिथांखि एबा मावथांखि लोगोसेनो दाबि दावाफोरखौ बिख'नायनि हाबाफारिखौ बानजायफिनगोन। लोगोसेनो आतसुनि बिथिंनिफ्राय बुंनाय जादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जदिउबा 2020 मायथाइनि 27 जानुवारिखालि जेनाखि बिटिआर एकर्ड खालामदोंमोन बेवहाय दिनै लिरनाय दङ गिबियावनो जे बर'फोरनि सोमावसारनाया जोब्बाय आरो सोमावसारनाय फैनाय नंलिया बे बिथिंखौ नाखस खालामदों आतसुआ जे मोनसे हारिया जेंना जोबनाय थाया आरो बिनि थाखाय गोदान गोदान जेंना फैबा बेफोरखौ बिख'नायनि थाखाय सोमावसारनाय हाबाफारिया थाबाय थागोन बे बानबुंथिखौ होदों जोङो दा समावहाय जोंनि दिनै सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।